नमस्कार, मैं हूँ आप लोग का दोस्त केनुसा दैमारी। दिनैहाय आङो हाबा जाफैदों आरोना, ओमफ्राय आं फ्लावर गार्ल जादों। ओमफ्रायो बेयो आंनि लोगो आरोना फ्लावर गार्लनि बिसोर सानैया। माबायदि नुदों जोंखौ कमेन्ट बक्सआव होहर। Hai, लोगोफोरजों फ्लावर गार्ल जादों। गेजेराव थानो
Logoफोरा नेपालि लोगोफोरजों आगै खोमा लोगोफोर आं बे हाबायाव फैनानै जा मोजां मोनबाय आरोना आरो आं दायो फैना आरो दराखौ लोगो हमहैनोसै फैदो आंनो लोगोसे Aku sana nggak ada yang bisa, deh. Ada. Sorry. Ya, tapi dia. लोगोफोरजों थांजानोसै लोगोफोरा दाउ बेदर जाबाय लोगोफोर आं सासे आंकोल एक्टर नुदों आरोना बिजों लोगो हमहैनो दसेल' आं आंकोलनि नामखौबो मोजाङै मिथिया लोगोफोर नै आं आंकोल सासे लोगो मोनबावदों ओमफ्राय आंकोला नोंनि मुंखौ बुंना लादो Masuk besar sih. Hanya bilang nih. लोगोफोर आरो आं सासेखौ आंकोल एक्टर नुदों आंकोला नोंनि मुंखौ होनना लादो Ron Narzari. हा Ron Narzari. नार्जारि ओमफ्राय आंकोला बहानि Ang Udalguriniनो. आच्छा थेंक इउ लोगोफोर आरो लोगो मोनदों Thank you deh, bisa. Unaw lo kong pati nang kede, deh, unaw lo kong pamgan. लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ इयावनो दोनथ'नोसै तबतेके बाय मोनाबो जाबाय आङो थांबाय थानोसै न'आव
Hello,